दायो बे भिडिअ सावरायगोन थाखो 10 नि सानखान्थि आयदानि सोंथि 11.1 नि 3 नम्बर सोंनायनि सायाव सावरायगोन। 3 नम्बर सोंनायाव दङ 5 सेन्टिमिटार 10 सेन्टिमिटार आरो 7 सेन्टिमिटार आखान्थिनि मोनसे आखान्थिथाम आखि आरो बेनि उनाव सेथि आखान्थिथामनि मोखांसे आखान्थिफोरनि 5 बाहागोनि 7 आखान्थिनि गुबुन मोनसे महरसे आखान्थिथाम आखि जे जोङो मा खालामनांगौ 5 सेन्टिमिटार 7 सेन्टिमिटार 6 सेन्टिमिटार आरो 7 सेन्टिमिटार बेबायदि आखान्थि गोनां आखान्थिथामखौ आखिनानै जोङो माबायदि आखिनांगौ बै आखान्थिथामनि जोङो मा जानांगोन जे 5 बाहागोनि 7 बेबायदि रुजुथायाव जोङो आखिनो नांगोन मोनसे गोदान आखान्थिथाम जोङो ना जे सिगांनो जोङो बेयावहाय मा खालामदोंमोन आङो सिगांनि भिडिअआवहाय जे आङो जाय लावसिन बेखौहाय आङो बोनानै लाग्रोदोंमोन ना थिग आङो बेयावहायबो बेबायदिनो बेयावहाय जाय लावसिन बेखौ बोनानै लाग्रोगोन 7 सेन्टिमिटारा लावसिन नालाय आं 7 सेन्टिमिटारखौ बोनानै लाग्रोनोसै जे जोङो मा खालामदों बेयावहाय 7 सेन्टिमिटार बोनानै लाग्रोदो जोङो ना बोना लानोसै ना 7 सेन्टिमिटार लाथिख'निफ्राय ना लाथिख'निफ्राय 7 सिम अब्लासो 7 सेन्टिमिटार जागोन। दानिया मा खालामनांगौ जोङो मा दङ बेनिफ्राय जोङो मोनसेया 5 सेन्टिमिटार आरो मोनसेयाहाय 10 सेन्टिमिटार बेखौ जोङो मानि जोहै आखिगोन कम्पासनि जोहैहाय जोङो आखिगोन जोङो ना कम्पासनि जोहै जोङो आखिना लानोसै बेखौ 5 आरो 6 ना जे जों सिगां 5 खौ लाग्रोनोसै जोङो ना 5 सेन्टिमिटार जोङो लाग्रोनोसै बेयावहाय 5 सेन्टिमिटार जोङो लायोब्ला जोंखौहाय ना सुनानै लादो जोङो 5 सेन्टिमिटार जानांगौ जोंनिया ना 5 सेन्टिमिटार लायोब्ला 5 सेन्टिमिटार जाबाय बियो ना 5 सेन्टिमिटार जे बेखौ जोङो नै फारसे गोजाननिफ्राय ना फारसे जेनेबा बेखौहाय मुं होदो ए आरो बेखौहाय बी ए बी मोनसे हांखो खोन्दो बेना बे ए नि सायावहाय जोङो ए आवहाय जोङो मिरु खालामनानै जोङो मा खालामदो बेवहाय मोनसे बोरला आखिदो जोङो ना ए आवहाय मिरु खालामनानै जोङो मा खालामदो मोनसे बोरला आखिदो जोङो ना एयावहाय मिरु लानानै जोङो ना एयावहाय लानानै जोङो मोनसे बोरला आखिबाय जोङो ना बेनिफ्राय नेक्स्ट जे 5 सेन्टिमिटार ना मोनसेया मा जागोन 10 सेन्टिमिटार जोङो दानिया आरो 10 सेन्टिमिटार जोङो लादोलाय जोङो ना 5 लाखांबाय जोङो दानिया मोनसेया मा जानांगौ 10 सेन्टिमिटार आखान्थि जानांगौ नालाय ना गोलावाहाय बेवहाय 10 सेन्टिमिटार ना 10 सेन्टिमिटार जाबाय दानिया जोङो 10 सेन्टिमिटारखौ एसे सिगाङाव बेखै ए खौ जोङो मिरु खालामनानै मा खालामदों बेवहाय 5 सेन्टिमिटारनि मोनसे बोरला आखिबाय जोङो दानिया थिग बेबायदिनो बी खौ मिरु खालामनानै ना बै सिगांनि बोरलायाव दानस'जासे जोङो बे बोरलाखौ जोङो आखिदो दोङो ना दाना जों दानस'नायावहाय जोङो जि बिन्दोआवहाय दानस'दों ना बे दानस'नाय बिन्दोनिफ्राय मा खालामदो बेखौहाय बोनानै लादो ना नैबे ए बिन्दोनिजों बेखौहाय जोङो बोनानै लादो अब्लानो बियो मा सेन्टिमिटार जागोन 5 सेन्टिमिटार आरो नैबे मोनसेया मा जासिगोन 10 सेन्टिमिटार अब्ला मा जागोन बियो 10 सेन्टिमिटार जाबाय बियो ना होमबा नैबे 7 सेन्टिमिटार आरो नैबे 10 सेन्टिमिटार आरो नैबे मोनसे 5 सेन्टिमिटार दाना बिनि मा खालामनांगौ जोङो मा खालामनांगौ होनदों जोङो 5 बाहागोनि 7 ना 5 बाहागोनि 7 बेबायदि 5 बाहागोनि 7 जोङो मा खालामनांगौ जोङो बे महरनि जोङो बे आखान्थिथाम आखिनांगौ ना जे बेवहाय गोसोआव ला जेब्ला जोंनियाहाय ना बेवहाय गोजौनिया बेवहाय नाय जाय आखिनांगौ बे देरसिन ना गाहायनियाहाय सिगां बे गाहायनिया जाबाय थाखानाय मा जागोन बियो थाखानाय जिनाखि सिगांनि आखान्थिथाम बिनि महर बियो ना होमबा बियो 7नियाहाय 5निख्रुइ देरसिन थाखानायनिख्रुइ ना अब्ला बियो बायजोखै जागोन बियो देरसिन जागोन ना आखिनांगौआवहाय देरसिन जागोन बेनिफ्राय जों मा खालामनांगौ होनदोंमोन जे बेवहाय बे बोखाव खोन्दोआव जाय देरसिन ना बे रुजुथायाव जाय अनजिमाया देरसिन बेसेबांथा मा खालामनांगोन जोङो जे बेवहाय ए एक्स रोदानि सायावहाय जोङो बोरला आखिनांगोन जों ना बेसेबांथा जोङो बोरला बा बिन्दो होनांगोन जोङो बेवहाय जों मा खालामनांगौ नोङो ए बी जोंना मा खालामनांगौमोन ए बी खौ जोङो जे बोनानै लाग्रोबाय जों ना बेनिफ्राय ए बी जों मा खालामनांगौ नोङो खनासा जानाय मोनसे रोदा बोनानै लानांगोन जों ना ए बी जों खनासा जानाय जोङो हांखो खोन्दो बोना लाबाय जों ना ए बी जोंहाय जोंहा मा जानांगौ नोङो खना सा खना माने 90 डिग्रिनिफ्राय फिसासिन जानाय नांगोन ना बेनिफ्राय बेखौ मा मुं होनसै जोङो एक्स मुं होबाय जों बेखौ ना एक्स माने बे जाहैबाय ए एक्स रोदा बियो ना दानिया मा खालामनांगौ होनदोङो जे कम्पासजों जोङो ना कम्पासजों बोरला आखिदो ओरैबायदि बोरला आखिनांगोन जे गासिबनिबो जखाया मा जानांगोन समान जानांगोन बेवहाय ना माने जेसेबां गोलाव लादों बेसेबांनो जोङो मा खालामनांगोन बेवहाय बोरलाखौ जोङो आखिनांगोन जोङो ना
जेसेबां गुवार लादोङो बेसेबां जे जों बेखौहाय सोलाय सोल' खालामनाङा दाना मोनबेसेथा बोरला बोनांगोन जों बेवहाय एसे बे बोखाव खोन्दोआवहाय ना बे रुजुथायावहाय बा बोखाव खोन्दोआव जाय अनजिमाया देरसिन बेवहाय 7 आरो 5 दंना 7आ देरसिन बेखायनो जोङो मोन 7था बेवहाय बिन्दोफोर लागोन जोङो ना मोन 7था बा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि एसे गिदिर गिदिर लिरबाय आखिबायना बेवहाय फिसा फिसाबाबो जेबो नङा ना नोंसिनि गोसो जे बेसेबां गुवार लायो बेयो नोंसिनि सायाव दाना जोङो माबेनिफ्राय माबेसिम जोंथ' सिगाङाव जोबथायाव फोनांजाबदोंमोन जों ना जोबथा बेवहाय जोङो मुं होदो बेखौहाय A1 A2 A3 बिदि मुं होदो ना बे A नालाय बेखायनो बेवहाय जोङो A1 होनसै बेखौहाय बेखौ A2 बेखौ A3 A4 A5 A6 A7 जे दानिया मा खालामनांगौ होनदों जोङो जे फोनांजाबनांगौ जोंना बिजोंहाय जोङो फोनांजाबनांगौ बबेखौ फोनांजाबगोनहाय जे जों सिगाङावथ' जोबथानिजों फोनांजाबदों नाथाय बेवहाय मा खालाम जे गाहायाव जा अनजिमा दं बेजोंसो जोङो फोनांजाबनांगोन गाहायावहाय ना नैबे 5 बाहागोनि 7 बेवहाय गाहायावहाय ना मा दङ 5 बेयावहायसो बाहायावसो जोङो एबायावसो जोङो फोनांजाबनांगोन 5 नालाय ना मोनबायावहाय 5आव लानानै जोङो फोनांजाबदो जोंहा 5याहाय बेवहाय बा बिजों जोङो A5 खौ फोनांजाबदो ना जे गाहायाव जा अनजिमा दं बेयावहायसो ना बेखौसो नायनांगोन जोङो बेनिफ्राय गासै बेसेबांथा बोनांगौ बेखौ जोङो जाय अनजिमाया देरसिन बेखौ नायनांगोन जों ना जाय अनजिमाया देरसिन बेखौहाय जोङो नायनांगोन दाना जों मा खालामदो बेयावहाय ना बेयावहाय जोङो मा खालामदोलाय दानिया जोङो बोरला आखिदो जोङो ना बेवहाय मोनसे बोरला आखिदो जे बियो मा खालामनांगोन नैबे AX रोदा आरो नैबे B जों बोनाय बे रोदाखौ मोननैयावबो ना मोननैबो हांखो खोन्दोआवहाय दानस'नाय बे ना दानिया मा खालामदो बेनिफ्राय जोङो मायाव बोनांगोन जोङो दानिया मा दङ जोङो A5आव लानानैथ' बोबाय दानिया मायाव खालामनांगौ जोङो नैबेयावहाय 7आव ना 7आव दानिया नेक्स्टआव मायाव बोनांगोन जोङो 7आवहाय होमबा जोङो A7आवहाय जोङो एखे दे बेखौहाय जेसेबां गुवार लादोंना सिगाङाव जेसेबां गुवार लादों एसेबांनो जोङो बेसेबां गुवारखौनो जोङो लानांगोन जोङो ना दानिया मा खालामदो नैबेसो मोननैनि गुवारा बेसेबां बेखौ जोङो नायदो जोङो ना नैबे दानस'नायावहाय बे दानस'नाय आरो नैबे दानस'नायखौ ना बेसेबां गुवार जाबाय बे दानिया मा खालामदो जोङो बेखौ सुनानै बे बेसेबां गुवार बेखौ सुबाय जोङो ना बेखौथ' सुबाय सुखांनायनि उनाव मा खालामदो जोङो नैबे बेयावहाय ना A7निफ्राय लानानै जोङो जिनाखि बोरला आखिदोंमोन बे बोरलाया AX खौ जेराव दानस'दो ना बेनिफ्राय लानानै जोङो नैबे सिगांनि बोरलाखौ जोङो दानस'हरदो जों ना नैबे बोरलाखौ जोङो दानस'हरनांसिगोन जोङो ना बेनिफ्राय जोङो बेखौहाय जोङो दानस'हरदो जोङो जाबायना दाना जोङो दानस'हरोब्ला मा खालामदो जों दानिया जि जेराव दानस'दों ना बेनिफ्राय जोङो बेखौहाय जोङो मा खालामनांगोन जोङो फोनांजाबनांगोन नाथाय जों बेनि सिगां मा खालामना लाग्रो जोङो नैबे B खौहाय फोनांजाबनो मा होनो फोलावनानै लाग्रो जों ना AB खौहाय जोङो फोनांजाब मा होनो बेखौहाय फोलावदेरनानै लादो जोङो ना फोलावदेरनानै जोङो देरसिन आखिनांगोन नालाय ना फोलावदेरबाय होमबा दानियाहाय मा जागोन बेयो जेब्ला दानस'गोन ना बेयो जेब्ला दानस'गोन बेयावहाय ना जेब्ला दानस'गोन अब्ला बेयो नैबेनि ABनि मा जागोन बियो लिक जागोन बियो ABथ' नङा सरि B A5 ना A5 Bनि लिक जागोन बियो जोंना मा जानांगौ लिक जानांगौ बियो ना लिक जानांगौ दानिया नेक्स्ट जोंथ' नैबे मोनसे आखान्थिथामनिसो ना नैबे आखान्थिथामनिसो जोङो 5 बाहागोनि 7 बेबायदि महरनि जोङो आखान्थिथाम आखिनांगौ जों दाना जोङो मा खालामदो थिग बेवहायबो नैबेयावहाय लानानै ना बे Bयावहाय लानानै जोङो बेवहाय मोनसे बोरला आखिदो ना आरो बे बोरलाया बेसेबां गुवार बेखौबो जोङो नैखौ दानिया जोङो मा मुं होदो बे B नालाय बेखौहाय मुं होबाय जोङो B दास दाना B दासाव लानानै जोङो बेवहाय मोनसे बोरला आखिहरदोलाय जोङो ना मोनसे बोरला आखिहरदो आखिबाय दानिया दहाय बायदि सेम जों जेरैहाय बेखौ सुदों थिग बिदिनो दानिया बेवहाय जोङो गुवारखौ सुदो जों ना बेवहाय बिनि गुवारखौ सुदो जोङो मोनबाय जोङो ना सुनानै इसेबां गुवार दाना जेसेबां गुवार बेखौहाय जोङो नैबेयावहाय ना नैबेनिफ्राय जोङो मा खालामदो जों बेवहाय बोरला आखिहरदो जोङो ना बेवहाय जोङो बोरला आखिहरबाय दाना मा खालामदो जोङो बे दानस'नायनिफ्राय जोङो B खौहाय ना बे दानस'नायनिफ्राय नैबे B देशनिफ्राय जोङो बेखौहाय जोङो फोलावदो जोङो ना बेखौहाय जोङो बोनायनि सिगां जोङो नैबे मोनसेखौ जोङो नैबेखौहाय ना बेखौ मुं होनबावदों C AC खौ जोङो फोलावनोसै जोङो ना मानो होनबा जोंनिया देरसिन जाखागोन मानो होनबा गोजौनियाहाय ना गोजौनिया देरसिन जायोब्ला जोङो सिगांनिखौ जोङो गाहायनिखौ हमना लायो जोङो ना
होमबा मा जागोन जोंनियाहाय आखिनो गोनाङाहाय गोजौनिया देरसिन नालाय ना बेखायनो बियो बायजोआव फैगोन आरो देरसिन आखिनांगौ नालाय ना होमबा जों बेखौ फोनांजाबदो दानिया फोनांजाबोब्ला ना फोनांजाबबाय जोङो अब्ला मा जाबाय जोंनियाहाय नैबेनो जोंनिया जाहैगोन आखिनो गोनां आखान्थिथामा ना सिगांनिखौ जोङो सिगांनि जेनाखि आखान्थिथामनि जोङो 5 बाहागोनि 7 रुजुथाय महरनिनो बेबायदि महरनि जोङो आखिनो गोनां आखान्थिथाम बियो ना बेवहाय मा मुं होसिगोन जोङो C' बे जाबाय जोंना आखिनाय बियो ना दानिया मा खालामनांगौ जोङो जे जोंनिया मा खालामनांगौ दोङो कुइसनावथ' होनदोङो आखिनायजों लोगोसे मा खालामनांगौ बिनि नायबिजिरनायखौबो होनो थिनो बेवहाय ना होमबा जोङो बे सावगारिखौथ' आखिखाथारनांगोनानो बियो ना बे खै नाम्बारनि बियो 3 नाम्बारनि ना जे आखिनायाथ' आखिनांखागोनानो बेवहाय बेनिफ्राय जोङो आखिनायनि आगाखौबो जोङो लिरनो नांगोन बेनिफ्राय नायबिजिरनायखौ एग्जामावहाय जेब्ला सोङोना अब्लाल' लिरबानो जाबाय फ्राय बेवहाय नायबिजिरनाया फैखायानो खालि आखिनायनि आगाफोरखौ जों लिरबानो जायो 4 नाम्बारनि फैयो बेखायनो मोजाङै न'आवहाय सोलोंनानै ला जे आखिनायनि आगा ना जे जोङो आखिनायनि आगाखौ जोङो माबोरैहाय लिरलांगोन जों ना जे जोङो जेबो गोनो गोथो जानो नाङा जे जोङो सिगां आखिनायनिफ्राय मा आखिदों बेखौहाय लिरबानो जाबाय ना जे 1 नाम्बाराव जोङो मा खालामदोंमोन लायो AB ना AB मा खालामदोंमोन जोङो AB समान 7 सेन्टिमिटारनि दोंसे हांखो बोदोंमोन जों ना दोंसे हांखो बो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामदोंमोन जोङो AB खौहाय बोखांनायनि उनावहाय A खौ मिरु लानानै ना A आरो B खौ मिरु लानानै जोङो मा खालामदोङो A खौ मिरु लानानै 5 सेन्टिमिटार आरो B खौ मिरु लानानै जोङो 6 सेन्टिमिटारनि जोङो मा खालामदोङो बोरला आखिदों ना बे बोरलाया मायाव दानसलायदों गावजों गाव C बिन्दोआवहाय दानसलायदों बियोहाय ना नै नाम्बाराव मा आखिदों जोङो A खौ मिरु खालामना ना बेखौ मिरु खालामना मा खालामदों जोङो 5 सेन्टिमिटारनि मा होनो मोनसे ना 5 सेन्टिमिटारनि बोरला 5 सेन्टिमिटार ना 5 सेन्टिमिटार लानानै मा खालामदों जोङो A खौ मिरु खालामनानै ना 5 सेन्टिमिटारनि बोरला बो आरो मोनसेया माखौ होनदोङो बेयावहाय B खौ ना B खौ मिरु खालामना 6 सेन्टिमिटारनि मोनसे बोरला बो जेराव बिसोरो C बिन्दोआव दानसलायो ना जेराव बिसोरो C बिन्दोआवहाय दानसलायो दानिया नेक्स्ट बेखौथ' थांबाय दाना जोङो थामथियाव मा खालामदोंमोन जोङो जे सरि दे थामथियावहाय ना दानिया मा खालामदोङो थामथियावहाय AB ना AB जोंहाय खनासा जानाय ना AB खौ जोंहाय जोङो खनासा जानाय मा खालामदोङो थामथियाव AB जों ना AB जों खनासा जानाय X रोदा बोबाय जों ना दानिया 4आवहाय मा खालामदोंमोन जोङो बे AX रोदानि सायाव ना मोन बेसेबांथा मोन 7था जोङो बिन्दोफोर ना बा मोन 7 बिन्दोफोर A1 A2 A7 मोन 7 बिन्दोफोर A1 A2 A माने बेवहाय जोङो गासिखौबो लिरजोबो जोंना गोलाव जागोन बेयो ना ओंखायनो होननानै A7 सिमल' लिरबानो जाबाय बेखौहाय ना 7 बिन्दोफोरखौ ना बिन्दोफोर मोन 7 बिन्दोफोर A1 A2 खौ मा खालाम सरि AX आव फज' जाहाथे मा जानांगोन बेवहाय A निफ्राय मा होनदोङो A निफ्राय A1 नि जानथाय आरो A1 निफ्राय A2 नि जानथाय बिसोर मा जानांगोन एखे जानांगोन ना जाहाथे समान जानांगोन माने A A1
इज इक्वल टू मा जानांगोन a1 a2 समान a2 a3 बिदि जालांगोन बिना डट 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 समान मा जागोन बेवहाय होमबा जे मा जायो दोङो बिनिफ्राय बिनि जानथाय बिनिफ्राय बिनि जानथाय a2 निफ्राय a3 नि जानथाय a3 निफ्राय a4 नि a4 निफ्राय a5 a5 निफ्राय a6 a6 निफ्राय a7 ना होमबा मा जागोन a6 निफ्राय a7 नि जानथाया समान जागोन बेयाव ना दानिया बे जाबाय 4 नाम्बार थांबाय आगेया ना बेनिफ्राय 5 नाम्बाराव जों मा खालामदोंमोन जोङो जे बेयावहाय नैबे S5 आवहाय ना A5 खौ जोङो मा खालामनानै जोङो मिरु खालामनानै ना A5 खौ जोङो मिरु खालामनानै बा A5 नि गेजेरजों जोङो ना A5 नि गेजेरजोंहाय जों मा खालामदोङो A5 नि गेजेरजों जोङो सरि A5 नि गेजेरथ' नङा बेवहाय ना जे जोङो बेखौहाय मा खालामग्रोदोङो सरि A5 आरो B खौ जोङो फोनांजाबनानै लाग्रोदों जोङो ना बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय नैखौ फोनांजाबना लाग्रोदोङो B A5 खौ दाजाब B-A5 खौ दाजाब बेखौ जों दाजाबना लाग्रोदों जोङो ना नैबे B-A5 खौ जोङो दाजाबना लाग्रोदों जोङो दाना नेक्स्ट 6 नाम्बाराव मा जागोन जोंनियाहाय 6 नाम्बारावहाय A7 नि गेजेरजों ना A7 नि गेजेरजों जोङो A5 बा B-A5 नि लिगै जोङो मा खालामदोङो A-B खौ फोलावनाय मोनसे हांखो खोन्दोखौहाय B देशआवहाय दानस'जासे जोङो मोनसे मा खालामदों जोङो हांखो बोदों जोंना दोंसे हांखो बोदोङो दाना जोंना मा खालामगोन नोङो A7 नि गेजेरजों जों ना मा होनदोङो A7 नि गेजेरजों मा होनदोङो B नैबे B-A5 नैबे B-A5 ना B-A5 नि लिगै B-A5 नि लिगै बा A5B नि लिगै मा खालामदों जोङो B नि लिगै मा खालामदोङो नैबे AB खौ ना नैबे मा होनदोङो AB नैबे AB खौ फोलावनाय ना बे AB खौ फोलावनाय AB खौ बा AB नि ना AB नि फोलावनाय हांखोखौ मायाव दानस'दोङो B देशआवहाय ना B देशआवहाय नैबे B देशआवहाय दानस'जासे दोंसे गोथों हांखोबो बेखौ बुंबाय दानिया नेक्स्ट थिग बेबायदिनो मा खालामदों जोंहा बेवहाय B देशनि गेजेरजों ना B देशनि गेजेरजों BC नि लिगै जोङो AC खौ फोलावनाय हांखो खोन्दोखौ C बिन्दोआव दानस'जासे दोंसे गोथों हांखो बोदों जों ना बे एखे बेबायदिनो जे बेवहाय मा खालामदों जोङो 7 नाम्बारावहाय B देशनि गेजेरजों ना B देशनि गेजेरजों मा खालामदोङो BC नि लिगै AC नि फोलावनाय हांखो खोन्दोखौ ना बा फोलावनाय हांखोखौ मायाव दानस'जासे C देशआव दानस'जासे दोंसे गोथों हांखोबो अब्लानो जागोन जोंनियाहाय बियो आखिनो गोनां आखान्थिथामा ना अब्ला मा जागोन जोंनियाहाय बेयाव A-B देश C देश ना A-B देश C देशानो आखिनो गोनां आखान्थिथाम अब्ला मा जागोन बेयावहाय A-B देश C देश आनो आखिनो गोनां आखान्थिथाम दानिया दङ बेवहाय मा खालामनांगौ जोङो नायबिजिरनाय ना नायबिजिरनायखौ जोङो
बेवहाय लिरनांगौ जोङो ना नायबिजिरनायखौहाय जे जोङो प्रुफ खालामनांगौ बेवहाय जे नंमारगौना नंमारा ना नायबिजिरनाय जे जों बेवहाय मा मोनदों जोङो ना नायबिजिरनायावहाय जोङो मा मोननो हायो जे बेवहाय जोङो नैबे आखिनायनिफ्राय जोङो ना आखिनायनिफ्राय मोननो हायो बिनिफ्राय बेसेबाङावहाय फानबैसे बियो फानसे फाननै फानथाम फानब्रै फानबा ना बिनिफ्राय बेसेबाङावहाय 5 आरो बिनिफ्राय बेसेबां दङ 2 दङ बेयो ना होमबा जोङो मा खालामनांगौ जोङो जे बे आखान्थिथामाहाय ना 5 बाहागोनि 7 रुजुथायावहाय रानजामारदों ना माराखै बेखौहाय जोङो नायफोरनो नांगौ जोङो ना जे नंमारगौना नंमारा बियोहाय नै बियो समानै जोंनिया बियो बिसोर मोननैयाहाय समानै रानजामारदों ना माराखै ना बेखौहाय जोङो 5 बाहागोनि 7 बाहागोआवहाय रानजामारदों ना माराखै जों बेखौहाय नायफोरनो नांगौ होमबा जोङो आखिनायनिफ्राय जोङो मा मोननो हायो नाय बेवहाय आखिनायनिफ्राय जों मोननो हायो ए निफ्राय बेवहाय ए निफ्राय A5 सिम ना A5 मा जायो बेवहाय जे A5 नङा बेवहाय नाय A5 ना नैबे बेवहायथ' मा A7 ना A7 आ मोनसे आखान्थिथाम बे आखान्थिथामाव मा जायो जे जों मा आखिदोंमोन जोङो जे नैबे A5 नि लिगै जों ना A5 नि लिगै जोङो A7 खौ जोङो फोनांजाबदोंमोन जोङो ना जे जोङो मा मोनो टेलस्नि थारबुंथि एबा गुदि स्ट्रेंथि थारबुंथि बायदियै जोङो जेब्ला मोनसे आखान्थिथामनि लिगै गुबुन मोनसे दानस'ग्राया दानस'योब्ला ना अब्ला मा जायोमोन बेवहाय नैबेसोर मोननै आखान्थिनि रुजुथाया मा जायोमोन समान जायोमोन होमबा बेवहाय A5 आ मानि लिग जायो A7 नि लिग मानिफ्राय मोनो जोङो बेवहाय आखिनायनिफ्राय जोङो ना आखिनायनिफ्राय जोङो मोननो हायो जेब्लानाखि जोङो बेवहाय मा होनदों बे आखान्थिथामावहाय नैबे आखान्थिनि नैबे लिग जायोब्ला मा जायो होनदों नैबे आखान्थिनि रुजुथाय आरो नैबे आखान्थिनि रुजुथाया मा जायो समान होमबा मा जागोन बेवहाय A5 upon A5 A7 बेनि समाव मा जागोन AB upon B मा बेखौहाय मा होनना बुङो जोङो BPT ना BPT माने बेवहाय मा होनदों गुदि स्ट्रेंथि थारबुंथि एबा जों बेखौनो टेलस्नि थारबुंथि होननानैबो बुंनो हायो जोङो ना बेनिफ्राय जोङो नाथाय मा मोननो हादों जोङो बेवहाय आखिनायनिफ्राय ना नाथाय मा मोनदों जोङो जे बिसोर मोननैया समान ना बिसोर मोननै आखान्थिनि रुजुथाया समान नाथाय जों मोननो हादों बेवहाय A5 upon A5 A7 समान मा मोननो हादों जोङो A निफ्राय A5 सिमाव मोनबेसे न'खर दं बेवहाय 1 2 3 4 5 ना बेयाव मा जागोन बेवहाय 5 आरो बेवहाय मोनबेसे दङ 2 होमबा मा जागोन बियो 2 जाबाय ना होमबा मानिफ्राय मोनो बेखौहाय आखिनायनिफ्राय जों मोननो हादों जों ना बेखौबो आखिनायनिफ्राय जोङो मोननो हादों माने ओरैजाय फानबा जाना दङ ओरैजाय नैबे बेवहाय A निफ्राय A7 सिमावहाय 2 ना होमबा बेखौबो आखिनायनिफ्राय मोनबाय जोङो 2 नाम्बार बेनिखायनो मा जागोन जोङो 1 आरो 2 निफ्राय जों मोननो हायो बिनि मानखौ फजनसै जों ना होमबा A5 upon A5 A7 नैबेनि माना मा जाना दङ 2 बाहागोनि 5 ना होमबा बिनि समान मा जागोन बियो AB B समान 2 बाहागोनि 5 दानिया बेखौ जोङो 2 बाहागोनि 5 मोनबाय जोङो ना दानिया बेखौनो जों मा खालामगोन जोङो बेवहाय नाय जे बेखौनो उल्थायनानै जोङो लिरगोन जों ना B माने जोंना मा जानांगौ नैबेनिसो ना नैबे थाखानायनिसो जोङो नैबेखौ रुजुनांगौ नालाय ना नैबे गोदान आखिनायखौ बेखायनो जोङो नैबेखौ गाहायाव लाबोगोन जोङो AB होमबा बेखौ उल्थायनाय लोगो लोगो बेखौबो जोङो उल्थायदो जोङो ना बेखौहाय जोङो मोननो हाबाय जोङो 3 दानिया बेवहाय मा मोनगोन जोङो AB आरो मा मोनगोन जोङो AB बिनि समान मा मोननो हायो जोङो AB ना AB आवहाय मा जागोन बेवहाय AB आरो
ए बी खौ जों मा लिरनो हायो ए बी माने मा जागोन जोंना बेवहाय सरि मा होनो बेवहाय नैबे ना ए बी डेस जानांगोन बे ना ए बी डेस बेखौहाय ना मा होनदोङो ए बी डेसखौ जोङो लिरनो हागोन बेवहाय ए बी प्लास बी डेसनि महराव लिरनो हागोन माने ए बी डेस माने ए बी दाजाब बी डेस ना बिसोर मोननैखौ जों दाजाबनांगोन बेवहाय मा जागोन ए बी दानिया जोङो मोननो हागोन बेवहाय ना जे बेखौहाय जोङो मा खालामदो आलादा आलादायै जोङो लिरदो जोङो ना आलादा आलादायै लिरबा मा जागोन बेवहाय ए बी प्लास ए बी डेस ना मा जाबाय बेवहाय ए बीजों ए बी दानदो 1 जाबाय बे ना 1 दानोबाथाय 1 एखे जायगायाव दानबाथ' 1 ए बी बेवहाय बी डेस बेखौ एसे गोरोन्थि जाबाय बेना बेखौ गोदान लिरफिनसै नैबेनिफ्राय नैबे स्टेप मोनसेखौ जोङो दोनथ'नानै उल्थायनानै लिरखानोसै फार्स्टनिफ्राय ना बेवहाय ए बी डेस ए बी बेखौहाय जों उल्थायबा ए बी खौ डेसखौ मा लिरनो हायो नोङो ए बी ओमफ्राय बी डेस ना बेयाव मा जागोन ए बी माने ए बी डेस माने ए बी ओमफ्राय बी डेस ना बेयाव मा जागोन जे जोङो आलादा आलादायै ना बेखौहाय रानदो जोङो माने बे गाहायनियाहाय बिसोर मोननैखौबो रानगोन बियो ना बिसोर मोननैखौबो जोङो रानगोन होनबा मा जागोन बेजों बेखौ रानबा 1 प्लास बी डेस ए बी नि माना बेसेबां 5 बाहागोनि 2 होमबा जोङो 5 बेवहाय दुसासेया मा जागोन 5 जागोन बे ना 5 जों 1 जों सानजाबबा 5 दाजाब 2 अब्ला मा जाबाय बियो 5 बाहागोनि 7 ना बेवहाय मा जाबाय बेवहाय 5 बाहागोनि 7 होमबा मा जागोन इमप्लाइज ए बी डेस ए बी नि समान मा मोनबाय जोङो 5 बाहागोनि 7 होमबा बेखौहाय जोङो लाबाय नाम्बार 4 ना दानिया जों बेवहाय नाय दानिया मा मोनबावो जोङो नैबेयावहाय नैबे बी सी नि नैबे बी डेस सी डेसआहाय लिग ना बे दानिया आरो जों मोनबावगोन मा होनदोङो नैबे बी सी खौहाय जोङो बे बी सी जों लिग जानाय जोङो नैबे बी डेस सी डेसखौ जोङो आखिदों जोङो ना बा बेवहाय नैबे आखान्थिथामाव ए बी डेस सी डेस बे आखान्थिथामाव मा जादोङो बी डेस सी डेसनि लिग मायाहाय बी सी आहाय ना होमबा बेवहाय जों मा मोनगोन बी सी आहाय मानि लिग होनदोङो बी सी आहाय बी डेस सी डेसनि लिग मानिफ्राय आखिनायनिफ्राय ना आखिनायनिफ्राय बेवहाय जोङो मोनबाय बेनिखायनो मा जागोन बेवहाय जे बेहाय ना बिसोरो मोननैयावहाय बेवहाय जे लिग जानाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय नाय जे बिसोरनि आखान्थिफोरा मा जागोन बेयाव गावजों गाव समान जागोन बे ना सरि आखान्थिनि रुजुथायफोरा बिसोरनि आखान्थिनि रुजुथाया मा जागोन समान जागोन बेनिखायनो मा जागोन बेवहाय बेना लिग जानाय लोगो लोगो आखान्थिथाम नैबे आखान्थिथाम मा जागोन बेवहाय नैबेयो ना ए बी सी आखान्थिथाम ए बी सी आहाय मानि महरसे जागोन बेवहाय आखान्थिथाम ए बी डेस सी डेसनि महरसे ना बेयोहाय ए डेस बी डेस आरो सी डेसनि मा जागोन महरसे जागोन बियो जे बेवहाय मा होनदोङो नैबेयो आखान्थिथाम ए बी सी बिसोरो मा होनदोङो मा जाबाय महरसे जाबाय बेयो मा खान्थिजों ए माने एंगोल खान्थिजों ना खना खान्थि बायदि जे माबोरैहाय बिसोरो खनायाहाय समान बेवहाय जेब्ला मोननैनि मा होनो नैबे लिग हांखोखौ ना जेब्ला लिग हांखोखौ मोनसे दानस'ग्रा दानस'यो अब्ला बिसोरनि नैबे मोखांसे खनाया मा जायो होनदोङो समान जायो अब्ला मा जागोन बेवहाय नैबे खनाजों नैबे खनाया समान आरो नैबे खनाजों नैबे खनायाहाय मा जागोन समान जागोन बियो ना बा बेबायदि रादायजों मा जागोन बेवहाय बिसोर मोननै आखान्थिथामावहाय मा जागोन महरसे जागोन मा जागोन बेनिखायनो जागोन होनबाथाय बेवहाय ए बी आरो ए बी डेस बेनि समाव मा जागोन ए सी बेनिफ्राय ए सी डेस बे रुजुथाया ना मा जागोन समान जागोन बिसोरनि आखान्थिफोरनि रुजुथाया मा जागोन समान मा जागोन बेवहाय बी सी बी डेस सी डेस बेयो ना बेबायदि मोनगोन जोङो ए बी अपन ए बी डेस नैबे आखान्थिखौ नैबे आखान्थिया राननायाहाय आरो नैबे आखान्थिखौ नैबे आखान्थिया राननाय
आरो नैबे आखान्थिखौ नैबे आखान्थिया राननायाहाय मा जागोन बेयावहाय मा होनदों समान जागोन बेयावहाय नाथाय जों मा मोनदों जे नाथाय बेयावहाय ना नैबे मा जागोन बेयावहाय AB बा AB डेश बिनि बे आखान्थिनि रुजुथायनि समान नैबे आखान्थिनि रुजुथाया मा जागोन समान A7 ना बेवहाय A5 आरो A7 बेवहाय ना होमबा बिनिफ्राय बेसेबां दंमोन बियो 7 ना A निफ्राय A7 सिमावहाय 7 आरो बिनिफ्राय A निफ्राय A5 सिमाव मा जागोन बियो 5 होमबा बेखायनो मा जाबाय बेवहाय नैबेनि माना ना AB डेशनि समाव मा जागोन सरि नैबेनि ना नैबे जोङो जेनाखि मा जागोन बियो बेनिखायनो जे जोंनिया मा जानांगौ नोङो नैबे जेखौहाय जोङो जाय सिगाङाव ना सिगांनि आखान्थि बियोहाय मा जागोन AB आहाय गाहायाव थागोन आरो जायखौ आखिनांगौ बे मा जागोन नोङो गोजौआव थांगोन बियो ना होमबा मा जागोन बियो 5 बाहागोनि 7 जागोन बियो ना 5 बाहागोनि 7 अब्ला बिनि आखान्थिनि रुजुथाया मा जाबाय 5 बाहागोनि 7 जाबाय बियो ना होमब्ला मा जाबाय जोङो नैबेनिफ्राय ना बेनिफ्राय जों मोननो हासिगोन जे बिसोरो गासिबो बिनि समान जोब नंगौना नङा मा जागोन बेनिखायनो मा जागोन बेयावहाय AB नैबे ना AB मा जागोन बेयावहाय AB डेश AB उल्था दे बेखौ ना AC डेश AC आरो मा जागोन B डेश C डेश बाय BC समान मा जागोन बेयावहाय होमबा 5 बाहागोनि 7 जाबाय बेनो ना बेनो ना बे नायबिजिरनायाहाय बेखिनियानो